मसलपुरनि श्री फरिदिवराव 53थि श्री श्री मा मनका फोरबोआव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव मनका चक श्री फरिदिवराव खुंफुं जानाय 53थि श्री श्री मा मनका फुजा फोरबोआव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानायजों लोगोसे मनका मन्दिराव बोर लायो। 14 मार्चनिफ्राय 15 मार्चसिम बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुं जानाय बे फोरबोनि दिनै नैथि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै फुजा सामलाय आफादनो 15 लाख रां आरो 24 नं मसलपुर बियाबनि सिङाव बायदि गुबुन जौगालु खामानिफोरनि थाखाय 1 कौटि रां होनाय जागोन होननानै फोसावलाङो। उदालगुरियाव पुलिसजों इनकाउन्टार खालामजानाय डिम्बेश्वर बर'नि खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायनानै बुङोदि पुलिसनि आखायाव बिनि सायाव गोबां फोरमान दङ आरो जों माब्लाबाबो लुबैया गोरोन्थि गैयैयाव सासे सुबुङा थैदों आरो दायो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै बुंथियो। आसाम सरकारा बिहु मोसानायखौ बुहुमनि गेजेरावनो मिन्थि होनाय आरो गिनिस बुकआव लिरहोनो थिरांथा लानायखौ बरायनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बेनि थाखाय साबायखर जासियो। लोगोसे बागुरुम्बाखौबो बेबायदिनो गिबि मन्त्रिनि बिथोन बायदियै फैगौ नैथि खोन्दोआव गिनिस बुकआव लिरहोनो थांखि लानाय जागोन। बेनि थाखाय बिटिआर सरकार आरो रायजो राजाफोरा थियारि दं होननानैबो फोरमायो।